Sangrongsalo Midday Meal Cook Camp Helper Welfare Committee Kaichuku Sanmwng Tisawi Education Bhavan Yapharkha Deputation Rajakhor Agulini Lahar Lampra Khlaimani Yakulo Education Bhavan Bwskango Thangwi Khadumani Phunuklaikha Ashlo Kaisha Bodar Education Bhavan Thangwi Bedding New Director no Kaichuku Sanmwng the Memorandum Yapharkha Abnegulo Coxon Thangwi Midday Meal Crosses Sebok Klein Shaka Talso Beton 12,000 Rang Ronani Nangnai Annual Bonus Irregular Sebok Klein Rock not regular Kleinani Nangnai Pension Chalo Khlaimani Nangnai Henai Tamni Inke Sung Tini Asuk Bosor Sung Fry 2021-2022 হইতে जों आन्दोलन खाय फायमानि किन्तु ताबो फजन चिनि काइसुखनो चिनि आन्दोलन फल जों मायाखो जों लाई थांनाय बोसोर प्राय 2023 नि जों 30 तारिख डिसेम्बर सुबह जों अमहायकेना एलिमेन्टारि डाइरेक्टरनि थानिव जों डेपुटेशन ब्ला याफारखा किन्तु आफ्रो बरक जों सामनि दङ नरनि बेतन जों 10,000 থেকে 12,000 जों ख्लाइदेमान जों चेष्टा खायनाय आफ्रो बरक जों कग्रि हरका गैताय 12 मास सामुं ख्लाइ टांगै 12 मास नि रांमाया बरक आबो आफ्रो जों साखान रंनो 12 मास रांरना हनि किन्तु ताबुक अबो हाय बरक जों रनने बगे कुनु कार्यकरी कुनु न्यूज नि माध्यमनि बिसिंति जों केबो फन ताबुक फन बरक जों साखलायको दा आबोनि बगै जों दिने बोसोर दिन प्राय 2002-2003 हयते जों आसुके बोसोर जों मामु संलाय कष्ट खायै खाख्लाबनि थुइनो तैसनाबै स्राय रखनो जों क्लास 1 हयते 8 जरा जों मुटाय बोसा रखनो जों बग्रिवै जों आसुके बरकनो जों याक सरिवै कत साजगै जों बनो जारि फायो तबे जों सुदु स्कुल जों मिड डे मिल सिमी मासंगिया आजगो जों फिल्टार तुइमालवो आरो जों जान्दला मासवो आजगो जों अंको दगा मासवो दगा तालामारिवो स्कुलनि जत रुम तालामारिवो जों डक्टरनि सामुंनो जों मा खायो तिनि आबनि बगे हास्ते हाफां नुगे दाबनो जों आबनि बगे अ बार तारानो जों हास्ते हाफां थानि जाते सगयनांथन दिल्ली सरकार अबहाय केनो जे चिनि तिरिनि आन्दोलन नुगै भवानचुं नांथन जों नरेंद्र मोदी जी ने जों साना मुचुंगो आरो शिक्षा मंत्री जों साना मुचुंगो चिनि जे मानथायनो जों पुरन खायनायनि बागै जों 18,000 टाका सानो जों सार नायदि जों नरक वानचुक नायदि नरक खाय 60 नरकनि कासे 60 नि दाम 3,000 टाका 5,000 6,000 टाका 4,000 टाका क्लायो नरकनि जे अमाहायके गोबांमा नरकनि गरि रक अमाहायके दामे किन्तु फायो चिनि ताबुकबो चिनि मासनि चिनि रां चिनि हनोरियाम ताबुकबो चिनि मात्र 25 टाका न दङ 25 टाका चुंगरि वाहापां किन्तु ताबो पन्डिचेरि हाय केरला ताबो पन्डिचेरि हाय ताबो गोबां मानो जागा गोबां जागा किन्तु अमाहाय खाय किन्तु 12,000 13,000 9,000 अमाहायके जागा दङ तिनि राज्यनि चिनि शिक्षा मंत्री काय जों तामगरिया तिनि विभिन्न जागायावनो रिवै दं हांके चिनि राज्यनि शिक्षा मंत्री जों अनुरोध खायो जों बनो खा काहामबाय कक थाय गदै बायके कक गजां बायके जों साना मुचुंगो जाते चिनि डेपुटेशन नुगै चिनि तिरिनि आन्दोलन नुगै जाते ब अमहायके चिनि जे सानमुंनो माने सक्सेसफुल खायनि बगै बसगांग याफ्रिनो हाथन जों आबनो साना मुचुंगो जों दिउनो सारकेबो दिउ सावो डाइरेक्टर साइमानो डाइरेक्टर साकेबो आबो शिक्षा मंत्री साइमानो आईएसओ साकेबो दिउ साइमानो जों साबनो साबनो थाने चिनि याफा मथाले चिनि 18,000 टाका बेतन जों माननाय जों आरो कब बेतन नुगो बरक 12 मास ड्यूटी खायै 13 मास ड्यूटी मानो बरक नका 13 मास ड्यूटी मानो जों 12 मास ड्यूटी खायै जों 10 मास बेतन नुगो आबो बको थांखलायखा हास्ते हापां आबनो वानचुकतन प्रति मासे बेतन प्रदान करते হবে Rajakhor Agulini Shimi Pranamni Koktun Chini Khorang